যতন খ্লুমো তুই যতন হামবাই তিনি 2022 ni paithak 31 December ni salo 2022 ni paithak ni salno nairugoi tai 2023 ni phainai salno naisogoi जों যতন তিনি ত্রিপুরাবাসী এবং দেশবাসী এবং সমস্ত বিশ্বব্যাপী তিনি जों যতন খাবাই খুবাইনো লাইক দিমো সালো जों যত গাহাम हामियानि बिसिंति जों खबजा फाइबनो তিনি फाइनाय सालो जों যত गाहाम खैतंलायनान बागै नायसोलाजक साल आन बागै आं दिनै 12.5 লক্ষ ত্রিপুরাসা এবং যত 37 লক্ষ ত্রিপুরাবাসী রাवनि थानि अबनो मेसेज रिना नायो आनि पार्टी आईपीएफ नि तरफ हইতে এবং आइनि ব্যক্তিগত तरफ हইতে এবং রাজ্য সরকারनि পক্ষ হইতে তিনি যতন ख्लुमुया फारो अबनो जों थांनाय बसिके गाहाम हिजागौ थांनाय बसि गाहाम हिजागौनि कारण अबनो कारण जों आरो गाहाम हामिया सामुं ताङैबो नखङावबो ताइ हावावबो তিনি বিভিন্ন যে কোনো পদ বা যে কোনো সামুঙ্গ जों गुबुननि दंफनो आरो गाहामबो दङ हायाबो दङ गाहाम हामियानो खबिनो सिरि जों बसर जों आइलाय मांका এবং फाइनाय बसि जों तांना साइमाया आबनि कारण फाइनाय बसिनि जराव जत्त त्रिपुरा साराव जत्त 37 লক্ষ ত্রিপুরাবাসী रावनि गाहामनि कामना खायो कायतनि थाने अबनो साइमुं এবং गात्रनि थाने अबनो सुरिमुं जे जों फाइनाय 2023 जत गाहाम क्रंखे तंगै जत ताकु बुकु दै जत मनुष्य जों त्रिपुरा सावत त्रिपुरा हावत त्रिपुरा सा नन त्रिपुरा सा এবং দেশবাসী দেশबो आसुनो बुमु गाहामाबो आसुनो सामु गाहाम तांमानथौ এবং त्रिपुराबासीरबो जों आसुनो जों जतन जानजानि सामु गाहाम तांमालायथौ आबनो आन जतन थाने आनि कइमु तै आं जत ত্রিপুরাবাসীরাवनो আবনো आनि मेसेज रिना नायो आनि ব্যক্তিগত পক্ষ থেকে এবং পার্টি আইপিএফ नि পক্ষ থেকে এবং ত্রিপুরা সরকারनि পক্ষ থেকে ও তিনি যতनै थाने আবनो सानाय जों लाइबुमा जों लाइखा जेखनो फाइका जों তিনি बुक थां तंगै बिसखानि बागै जों जतन जानजानि सामुङाव जों गुबुलायजाक गोदालायजाक এবং जों नखंग এবং सामुङ এবং देशनि सामुङ এবং राज्यनि सामुङ जों जत तांलाय थाने ও जत गाहाम क्रंखे तंगै जों दैसा सिनि 2023 जों खुब्लं खिये जों सामुं खाइ मालायथौ आबुन आन जतन थानि गाबामौ एबं जतन थानि कइमौ जों आं तैबो सानानायो दिनै दफा हामनानि बागै एबं जों जाति हामनानि बागै एबं जों राज्यनो गाहाम गति सानानि बागै देशनि गौरवनो बा देशनि नांमानो जों दिख्लायनानि बागै निउ जे यां जेनेरेशन दंनाय नां आबुन गोजाना नायो थानाय रावबो जों गोबांमा ड्राग्स बाय कुबुलजाक एबं जों बिभिन्न नेशा जातीय बाय कुबुलै दिनै दाबुनि जे जेनेरेशन फाइनाराव देशनि भबिष्यत एबं जखानि भबिष्यतके दंनाराव अबाहाय दंमो दंबै गोबां मा बरफ नाहायके देरा लायजां अबाहाय जों 2023 नि बिसिं हइतेनो जों जत समाय ताङै बा चालायनाय जों ताइ अबाहाय दंमो दंयावै अबाहाय जामो जों जायावै ड्राग्स एबं नेशा जातीय अबाहाय दंमो जों दंयावैना दिनै दफा जाति तै देश राज्यबासिनि बागै सामुं खाइ जों गाहाम एकटा जागायाव जों लांनायनि बागै जतन थानि आबनो आं लगे सानो जों फाइबायदि जों जत थांसा दंलायनाय जों जत बाक्सा दंलायनाय जों जत गोदालै दंनाय जों जत वानसुं मुं थांजांलायसिनाय अबनो जों थानि अबनो दाबुनि दिन जों ता सानायबा दाबुनि दिन जों गाहाम हामिया जत मिलै दंफनो जों हामियानो बाद्रिबै गाहामनि दिगवा जों थानानै गाहामनि दिन मानानि बागै 2023 दिनै 12टा तामनि उलखनो 2023 फाइबायनाय 2023 नि सिमिना जों जत त्रिपुराबासी एबं त्रिपुरा साराव जों गाहाम वानसुङाव जों थांलायो जोंनि सामुनो जों खुफ्लुं खैतलांनानि बागै जतनै थामुं लगे सानैनो एबं आपकामिं जेनेरेशन बा युथ जारा दंनाय रनो बरा उन्नयननि भूमिका जतनो जुबक माने देशनि भबिष्यत जुबकनि दंमोन जों जतनि दंमु दफानि दंमु एबं देशनि भबिष्यत आबनि बागै जों जतनो आं आबनो कइना नायो फाइदि जों जत मिलेवै 2023 जों गाहाम खिये जों जें सालायनो पाइथाक जराव चिनि जाति दफा जत त्रिपुराबासीरावनो गाहाम खैतलांनानि बागै जतनो आं कइजावो आसुनो सावो आं तैतान सासिनाय फाइबायदि ताकु फाइबायदि बुकु फाइबायदि जत जों मिलेवैनो दिन सालसा जोंबो गाहाम जागाव सलायपायानो जोंबो देशनि लगेबो राज्यनि गलो गोदालै गुबुलै जोंबो मोजाङै दंगै मानानो अकबामु कबगैनो जतनो तैसा बसि गोदालि जिबायदि हामबायरुबै आं जरा साबसाव जतन थाने कइ मुनारुगे आसुनानि कमु थाखा जतन खुलुमबायखा।